खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मोसौ बेदरखौ लानानै बुफाय बुसि न' बां चेयार टेबोल बिसना बुफाय बुसि खालामफैदों रागा जोंनाय रायजो राजाफ्रा क'क्राझार जिल्लानि सालाकाथि आउटपस्टनि सिङाव थानाय नयासारा पार्ट 3 आव जानो मोन्दों बे जाथाया मोसौ बेदरखौ लानानै दुंहाव कितिश बर्मन मुंनि सुबुंनि न'नि लांगोनायाव मोसौ बेदर गारनानै गालांनायखौ लानानै दुंहाव थासारि जादों जाथायखौ लानानै कितिश बर्मना फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि समाव सिखारनाय लोगो लोगोनो मोसौ बेदरखौ न'नि लांगोनायाव खावसे फबनानै दोननाय हालोदाव नुनो मोननाय जादों आरो बे बेदर साखाथियावनो बस्ता गांसेबो मोनदों बे बस्ताखौ गारनो थाखाय लामा ससेयाव थांनायाव आरोबाव मोसौ बिगुर गारनानै गालांनायखौ नुनो मोनदों खाथियावनो मफिजुल मण्डलनि बियानैनि जुलि दंमोन बेनिखायनो रायजो राजाफ्रा बेनि सायावनो सन्देह खालामनानै उनाव ज'यैनो ओंखारनानै हाबा नखराव थांनानै चेयार टेबोल बिसना बुफाय बुसि खालामहैदों उनाव गोबां पुलिसा फैनानै थासारिखौ सामलायनो गोनां जादों आरो सोंनाय फिननाय लानो थाखाय साब्रै साबासोखौ हमनानै लानानै थांदों जाथाय थिलियाव बिटिसिनि इएम देरहासात बसुमतारी बिथाङाबो नुजाथिहैदों बियो धोरोम आरो राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया होननानै बुंथियो बिथाङा सोरबा गियान गैयै सुबुंफोरनि आखलसो दा बिसोरबो सिमान लाबाय आरो पुलिसाबो हमबाय होननानै फोरमायथियो दतमायाव इउपिपिएलआ 0 जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बुंथियो रबिराम नार्जारी बिथाङा फोरमायथिनो गोनांदि 2 नं दतमा बिधानसभा बियाबनि बनरगावआव पिपिएफनि गेदेर जयनिं हाबाफारि रबिराम नार्जारी बिथांनि दैदेननायाव जयनिं हाबाफारि जेराव 650 सुबुंफोरा गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैदों बर' आरो मुस्लिमजों लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफोराबो बिपिएफ दोलोआव हाबफैदों बेखौ नायोब्ला दतमायाव इउपिपिएलनि भटारा लाथिख' जानो थांगासिनो दङ होननानै फोरमायथियो रबिराम नार्जारीया दतमानि अनगायैबो क'क्राझार बिधानसभा बियाबावबो खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव गोबां इउपिपिएलनि मावथिफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैयो हाग्रामा महिलारिया खैफोदाव गोग्लैनाय समाव हाग्रामा महिलारिखौ एंगारनानै इउपिपिएलआव थांदोंमोन दा हाग्रामा महिलारिनि मोजां सम फैफिननायलाय हाग्रामा महिलारिनि आखाइ हमफैफिनदों गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खाम्फा बरगयारि बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि सिडलीनि इउपिपिएलनि बिजाथि रन्जित बसुमतारीया 125 एमेन्डमेन्टआ जानो थांगासिनो दङ बे जायोब्ला सोरखार बायगोन इन्टारिम काउन्सिल जागोन इउपिपिएलनि सोरखार जाफिनगोन आरो हाग्रामा सोरखारा बायगोन होननानै बुंथिदोंमोन बेनि सायाव फिननायखौ होयो खाम्फा बरगयारि बिथाङा बे खोथाया बा बे स्टेटमेन्टआ लाजिनांथाव होननानै बुंथियो बिथाङा मानोना 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला बेजों नर्थ इस्टआव थानाय मोन 10 सेक्सुडेल काउन्सिलफोराव पन्चायत सिस्टेमसो जागोन जेराव जोंनि बिटिसिआव पन्चायतनि सोलायै दा भिसिडिसि जागासिनो दङ जाय भिसिडिसिआ कन्स्टिटिउसनाव हाबाखै नाथाय बिटिसिखौ सामलायनो थाखाय आसाम सोरखार आरो गभर्नरनिफ्राय गनायथि लानानै भिसिडिसिखौ सालायगासिनो दं होननानै फोरमायथियो नाथाय पन्चायत सिस्टेम बानायनो थाखाय बिपिएफ सोरखारा सिगांनि समावनो आसाम सोरखारनो लिरहरदोंमोन जेराव नाखि पन्चायत सिस्टेमाव 3 टायार दं नाथाय 3नि सोलायै आन्चलिक परिषद आरो गाव पन्चायत बे 2 टायारखौ लाबोनो थाखाय आयेन बानायनानै आसाम सोरखारनो हरनाय दंखायो नाथाय पन्चायत जानायजों गभर्नमेन्टआ बा बिटिसि सोरखारा बाया होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो बिटिसिनि बियाबखौ मोन 60 बांहोनायनि बेलायावबो बुंथियो दि बिटिसिखौ निगोसिएसन खालामनाय समावनो मोन 60खौ बिखादोंमोन नाथाय बिटिआर सुक्ति 2020 मायथाइयाव जानायाव बिटिसिनि मोन 40 बियाबखौ 60 बानायनो थाखाय मिरु सोरखारा रायखांफिनदों होननानै फोरमायथियो नाथाय बेखौ लानानैनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानिफ्राय भट मोननो थाखाय गोरोन्थियै फोसावदों 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला आरो मोन 60 बियाब जायोब्ला बेजों बिटिसि सोरखारा बायगोन आरो गोदान सोरखार जागोन गोदान इलेक्सन जागोन होननानै गोरोन्थि फोसावदों नाथाय बेबायदि जेबो जाया फैगौ 2030 मायथाइयावसो बिटिसि बिसायख'थिया जाफिनगोन होननानै फोरमायथियो खाम्फा बरगयारि एलपिजि गेस सिलिन्डारनि उनाव पेट्रल डिजेलनि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जागोन नामा सरासनस्रा रायजो राजाफ्रा फारसेथिं एलपिजि गेस सिलिन्डार आरो पेट्रल डिजेलनि आंखाल गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों गुबुन फारसेथिं एलपिजि गेस सिलिन्डार आरो पेट्रल डिजेलखौ लानानै आसामाव जेबो जेंना गैया बा आंखाल जायाखै होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा
बेनिखायनो सासे सुबुङानो गोबां जाहाथे बाया बेनि थाखायबो खावलायो मानोना ओरैनो राङा खरसा जागोन जेबो थावनि आंखाल जायाखै होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। ओजोंहाय गेस सिलिन्डारनि थाखाय सरासनस्रा रायजो राजाफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जानायखौ नुनो मोननाय जादों। माखासे पेट्रल पाम्पफोरावबो थावनि थाखाय गोबां होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों। थाव गैयैनि जाहोनाव माखासे पेट्रल पाम्पफोरा बन्द खालामनो गोनां जादों होननानै खौरां मोननाय जादों। ख्रिस्टानिटि बा ख्रिस्टान धोरोमारिफ्रा SC ST नि मुलाम्फा लागासिनो दंब्ला आरो बेनि हेंथा सोरबाफोर केस होयोब्ला नोंथांमोननि SC ST नि जि मुलाम्फा लानाय बा लागासिनो दङ बेयो दानजानो हागौ। ख्रिस्टानिटिफोरा SC ST नि मुलाम्फा लानायनि सायाव सुप्रिम कर्टनि रोखा फोरमायनाय। एडभकेट DVSS समाया जुलु बिथाङा फोरमायथिदों दि SC ST सुबुङा ख्रिस्टानिटियाव कनभार्ट जादोंब्ला कास्टनि जेबो मुलाम्फा बा रैखाथि मोननाय नङा मानोना ख्रिस्टानिटिया कास्टखौ रिकगनाइज खालामा। 1950 नि प्रेसिडेन्सियेल अर्डारावनो बियो दंखायो बेनिखायनो बेखौ लानानै सुप्रिम कर्टआ बेनि सायाव रोखा खालामनानै होदों होननानै फोरमायथियो उखिला। जायनाखि सुप्रिम कर्टआ बेनि सायाव रोखा खालामनानै होदों बेनिखायनो बे आयेन भारत हादरावनो गोहोम गोग्लैनो हागौ होननानै उखिला फोरमायथिदों। दिपेन बर'आ बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय माबायदि थागथियारि जादों आरो बिथांनि एजेन्डाया मा बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। दिपेन बर'आ बुंथियो दि BPFआ नंखाय खोथा बुंनानै भट लायो। बेकार लाइमोनफोरनि मुङाव 2 लाख रां होनायखौ गावसोरनि न'खरनो राननानै होदों। 15,000खौबो गावसोरनि न'खरनो राननानै होदों। 2 लाख रां सोनानै होनायनि मादाव 1,90,000 रांखौनो गावसोर बख'नानै लादों होननानै अजदखौ होयो दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो जायनाखि अरुणोदयखौ दाननानै होदों अरुणोदयनि 9,000 रां आरो महिला उद्यमिता दानजानायनि थाखाय रायजो राजाफ्रा गोबां रागा जादों। नाथाय दा अरुणोदयनि गोदान लिस्ट बानायफिननो होनानै लिस्ट बानायनो थाखाय गामि गामि हाबफिनदों। जुदि बिदि थाङोब्ला होखारहरनायानो साबसिन होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ। उदालगुरिनि BPFनि बिजाथि रेहन दैमारिनि सायावबो दिपेन बर' बिथांनि गाग्लोबनाय। सासेयानो 20 बोसोर MLA जाबोदों, 10 बोसोर मन्थ्रि जादों, दा BTCनि डिपुटि चिफ जानानै MLA जाबावनो नागिरदों। सासेयानो मानो एफा लबि, मोनसे बिबान थाखानायनि उनाव मानो मोनसेबाव लुबैदों, गुबुननो मानो जेबो लामा होआखै होननानै रायजो राजाफ्रा बुंदों होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। ओजोंहाय प्रमद बर' बिथाङाबो तामुलपुरनि अनगायैबो गुबुन गुबुन बियाबफोरावबो बिसायख'थियाव देरहासार जानो थाखाय फोसावदिं मेल खुंगासिनो दङ। फैगौ 26 अक्ट'निफ्राय बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनाया गोख्रों जागोन आरो UPPL दोलोआ मोन 10 निफ्राय 12 मासियाव देरहासार जानो हागोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। फैगौ 27 मार्चआव BPF दोलोनिफ्राय मेगा कार रेलि लागोन जेराव बर'नि एक्टर एक्ट्रेस आरो मेथाइ रोजाबगिरिफ्रा बाहागो लागोन। बेखौ लानानै इउथ BPFनिफ्राय फोरमायथिदों दि गोबां महरगिरिफोर जेरै हेलिनानिफ्राय लानानै सुदेमसना बसुमतारी, दीप्ति बसुमतारी बिथांमोननि अनगायैबो सुखबीर खारजै बिथांमोनहा बाहागो लागोन। लोगोसेनो मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म, गौतम ब्रह्म, नयन बरगयारी बिथांमोनहा बाहागो लागोन होननानै फोरमायथिदों। अपारेसन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय। मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनलाय? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेसन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।